जों किसा कक साना नांगौ अजरागो जों आईपीएफटी पार्टी जों ऑब्जर्व के दंगो 2-3 मास रमै त्रिपुरागो अशांति वातावरण तिसाई दंगो कम्युनल फिलिंग तिसाई दंगो स्पेशली जोंनि गोदाल पार्टी फाइनाय रक त्रिपुरा मथा जों नायसिं दंगो जों नाहरै दंगो इलेक्शन पाइमानि परेगो बरन एक्टिविटीज बरन टमंग जामंग बलायके सित्राखा बरै बागै जों दिनै कक मा खुलकखा आं आईपीएफटी पार्टीनि जनरल सेक्रेटारि तै आं त्रिपुरा सरकारनि मन्त्रिनि खरकसा कैबिनेट मिनिस्टार आफानो आं दिनै मा साख्लायनाय त्रिपुरा राज्योआव गोबां इन्टेलेक्चुवेल दंगो गियानि गनि बरक दंगो बुद्धिजीवी बरक दंगो जों जतनो मा सालायखा जे त्रिपुरा मथा गाहाम कक बर एडिसियाव इलेक्शन पाइखा बरन बर हामजा बुद्रिखा केबा बरन एक्टिविटीज बरन टमंग चामंग अब बेलायके सेलेंमा संसा जों मियाफ्राव जों नुखा जोंनि मोस्ट सिनियर लिडार सबसे जों त्रिपुरा राज्योआव जों एनसी डेभलपमेन्ट चिनिगो गियान गुनि बरक बरनि गोबां एक्सपिरियेन्स दंगो ब जातिद फाने बागै गोबां सामंख्लायखा अबयसे ब तिनि अक्रां मनो किन्तु बनि सामुं टांमानि बनि जे अबदान अ त्रिपुरा हास्तेगो दालाय गोबां दंगो दिनै बहाय बरकनो दिनै सुकल त्रिपुरा मथानि कयजन चराय रक बनो दालाय खेम बरक पुलखा जों खानाखा बनो अनेक कक हामिया हामिया साखा आत्रायावनो जों बरक बरनो दिनै गसेखा बर त्रिपुरा मथानि बदल आबनि बागै जों बेलायखेनो आ सामंनो जों सेलेंगो दिनै पार्टी आईपीएफटी आबनि बागै बनो प्रतिबाद खानाय बागै 22 तारिख मे शनिबार क्लायो आरो नियो फुं 6टानि सिनि 23 तारिख मे जरा 24 घंटा एडीसी एरिया डाउन टू डास जों बन खालायनाय आबनि बागै आं मुख्यमंत्री मो साखा दिनै जत डिविजन जों साख्लाय रहनाय जतनो जों बननि दिनै आइन कानून नियम कानून जों साख्लाय रहनाय जतनो 24 घंटा बन्न पालायना उथुम तेबो दिनै जों खानाखा बेलाय सेलेंमानि कक बेलबारिगो दिनै कासे मिटिं दंमानि गोविंद हल मिटिं दंमानि आ मिटिंगो जों दिनै एमएलए दिनै मानदायनि एमएलए बरं गोनां धीरेन्द्र देबबर्मा बर एतेन खान थांखा बनो त्रिपुरा मथानि चराय रक कासय बनो बुखा बनि गारि तख्रुखा आ बेलायके लाचिनो सिंसा बेलायके सेलायमा सिंसा आबनि बागै तै 5-6 जन बरक दिनै सिख्ला रक बरनो बुखा बर हस्पिटाल लायखा आबनि बागै आबनि तुइ बाहायनो जों बेलायके सेलेंगो कन्डेम खालायगो जे बर कालप्रिट जे बर आरो नियो जे गदालनाय आब्रनो दायदि रमनो बागै जों सरकारनो कयनाय तै जों नुखा ओ 1-2 मास बिसिंगो स्पेशली इलेक्शन पाइमानि परेगो एडीसी इलेक्शन पाइमानि परेगो दिनै गोबां मा दिनै आईपीएफटी सापुटार रक बरे नग लुखुं खामखा स्पेशली खुवायो निजे आंगुरिखा प्राय 100 नि ऊपर जि नग खामै थांखा शुधु नग सिमिया बरनि पुख्रि रक पुख्रिनि आ रगो बरक बिथि रय रखा ते माल माता पुन वाक बर तलां थांगै बरक जबरदस्त तलां थांग बरक चागो ते रांचाक रिचाक रक बरक लुट खेतलां थांगो अब गोबां प्रब्लेम माखा प्राय 100 हरि हो ऊपर हाय बाहाय दिनै दिनै सिबायजला डिस्ट्रिक्टआव ओंखा बाहाय गथना वेस्ट डिस्ट्रिक्टआव ओंखा ते खय डिस्ट्रिक्टआव बाहाय गथना गोबां मांखा आबनो जतनो साइमानो त्रिपुरानि गियान गोनां बरक रक चिन्ताशील बरक रक आबनो कन्डेम खालायगो आबनो नायस्लायगो जों नुखा गोबां इलेक्शन थांगो फायंगो किन्तु अमाय इलेक्शन परेगो अमाय गन्डगोल अमाय काम चित्रा वाइसमन उंयाखो जों बेलाय लाखिना दरकार जों नुखा गोबां इलेक्शन थांनाय फायनाय पाइनाय चेनाय अब अंनाय किन्तु इलेक्शन पाइमानि परेगो अबाय जे सामं चित्रा अबाय लुटपाट फायमानि अबाय बेलायखेनो उंयाखो अब जों बेलायखे लासिगो ते सेलेंगो आबनो तुइ बायनो जों सरकार साखा जे बरनि मानथाय तमन कम्पेनसेशन जों अब अलरेडी डीएम नो जमा जाक आबनो बाहायनो
daidi diklai abo je manthai to mane je ni ক্ষতিপূরণ manthai to mano je government raide ni mote abo manang thum abo sing saka daibo gawang ma sing FRA klaika gawang ma tabo special tipra motan chrai rok tini oro bumung tong bang tong sing boroni bumung ti sing gas laika abono daidi romna bagai sing sarkarno koinai secondly sing khanaka tabo ADC election paiben porego thangnai go borok 10 tarikh sing nukha borok 2-3 notice reka jetabok joto ADC village committee toma jago borok committee nam reka 587 tong ADC village abai kuno diring yakho abo belai beaini abo illegal जों जत साइमानो जे आइन किरिं रक जेनेनि उकिल किरिं रक जिन लयार रक जत साइमानो जों जत उकिल बाय जों परामर्श नाखा आबाय इंमै आबो इलीगल आबो बेआइनि आबो बेले लाचमा सिंसा दैबो खानागा तिप्रा मथन त्राइ रक जे पन्चायत अफिस थांनि बर दखल खायो पन्चायत अफिस चेयारमैन न थां बरक थांनि बरक आतोइ दंगो दै बरक बक्स खित्रा तिनि आरो अफिसार न पन्चायत सेक्रेटारि पन्चायत एक्शन अफिसार जिनि बिदुरं बरक थांनि बरक बक्स खित्रा सागो दमकि समकि रगो अब बेलेग लाचमा सिंसा अब बाहिर ताबक चोराइ दं साराति राज्यको आबारि बागै साराति मा बरक ताबक तिप्रा बथां बरक न बलाइखनो नायसै दंगो मनो हामया हिन दंगो दैबो जों नुखा दिनै आनि फरेस्ट डिपार्टमेन्ट न आनि फरेस्ट डिपार्टमेन्ट न 400 450 गासै कमिटि दंगो जे FMC जॉइंट फरेस्ट मैनेजमेंट कमिटी अब प्रोजेक्ट नि सामं अब आगे नि कमिटी खाइजाक अब कदालबाय कमिटी खाइनैया अब काचा आइन कानून दंगो सिस्टेम दंगो आरो बो थाङै फरेस्ट अफिस थाङै बरक तिनि फरेस्टार न रेंजार न बरक थां दमकि रगो तब कम सामतलै दंगो प्राय 1000 कोटी नि सामतलै दंगो अब जायकानि सामं प्रोजेक्ट नि सामं ते इन जर्मनी सामं अब प्रोजेक्ट नि सामं आबरनो बाहाय थाङै बरक फरेस्ट अफिस थाङै तीन तिप्रा मथन त्राइ रक बरक थाङै बरक बादा खालायो आरो बरक दमकि रगो तिनि फरेस्टार रगनो रेंजार रगनो अबाय जों खोनाका abang balai ke celengo obah yang maya ab project samang abo kay system tongo kay rule tongo tini tipang matane trairo no rule saimaya uno ain sia obai kebe latma singsa bal samkhai tongo ang khanaka abang koinai jekono samkhaina system bai mathanai ain bai mathanai kintu forest department abo completely abo tini state government under tongo abo ADC ya kintu forest department abo kam tolai tongo tini check dam kam tolai tongo नार्सारि काम चलाइ दं लामा काम चलाइ दं लाख लाख कोटी कोटी काम चलाइ दं आरो थाङै दिनै तिप्रा मथन चलाइ रक खाय बादा खाय अफिस हाबै बरक दिनै अफिसार न पुलु कक हामया सागु अब बेले राचमा सिंसा आं महाराष्ट्र सानाय प्रदेश सानाय नि ट्रेन कंट्रोल खायदि अब फरेस्ट डिपार्टमेंट टोटली कंट्रोल आर मैनेज बाय स्टेट गवर्नमेंट अब कोनो एडिशन हाट करि साइजो खायदि कक हाम सादि मिलि साम खायदि केदा थाङै तीन ऑफिसर न कुलनी तीन फॉरेस्ट रेंजर न कक सिटा सारानी अब गिमिया अब बेइनी अब गई आं कोइनाय तीन फॉरेस्ट डिपार्टमेंट नि आनि कर्मचारी सावरो आं रिपोर्ट मानै दंगो तीन 450 550 चिनि कमिटि दं JFMC कमिटि आदा कोनो कताल बाबे अब खाइजाय अब काम तो लई दंगो आरो जाते बाराता खाइतु अब आं कोइनाय बरि बागै तीन विशेष भावे आं कक बासाबो তিনি শিক্ষা রক তিনি বুদ্ধিজীবী তিনি কর্মচারী বা তিনি জ্ঞানী গুণী বড় রক সমাজনি বড় রক আবো ওয়ান শক্তি যে তো ভাবে ও 1-2 মাস যে কাণ্ড কীটক সামং তোমানি অবাহাই সামং চলাই তোমানি আবেলাই লাসিমা সিংসা বেলে ওয়ানামা সিংসা অবাইকে রাজ্য চালক মাইয়া অবাই সরকার চালক মাইয়া যতনো বহা কাহাম বাই বুদ্ধি বাই জ্ঞান কাহাম খাকামং বাই অ মাখা কানাই जों खोनागा ज जागा थाङै बरक दिनै तिप्रा मथन त्राइ रक ब्लक हाबलायगो दल नि पन्चायत अफिस हालाय दल अबाय इंमै मैया बेला जों सिंसा थांगो मासामारि थांदि all the Tipra Mata people are shameful. They entered a block with 100 boys, 50 boys, not like that. You can go 1 or 2 to supervise, to visit the block. But how can they enter 50 boys, 100 boys to the block, to the Ponti's office? Oba Engemiya. Tangkano Masamuri Tangdi, Box Haladi, Poramasana Lady, Bidu Robai, Bidu Kanaka, 1,000 Saijan Traidok, Blogo Tang Habu.
abale le chelema sengsa abai tangtung ain tongo niom tongo shringkhola tongo system tongo a system যদি ফলো খালাম খাই abo belai পরিণাম হাময়াং নাই আমরা বারবার সাগো বরিবাগৈ আং কইনাই তিনি 22 তারিখ তিনি মেগো শনিবার ক্লাইগো जों जेरै 6টা फुंनि सिनि 23 तारिख 6টা फुंजोरा अब बन टंनाय एडिस एरिया ब्लक टंनाय जत गारि गुरा जे अब जों लाइरेगला जागा जाम टंनाय जे एसेंशियल कमिडिटी जे नांगमानि जिनिस तम तम आरो एलाउ टं अब जों साख्लायनाय बरिबां जत्तनो कइनाय जत चिनि अरनि बररनो बासिरनो जाते चिनि 22 तारिखो शान्तिभावे चिनि बन पाइलांथुम अकक साइनो आं हायना जत्तनो आंनि पाइपलाय हामबाय दै खुलुमबायखा नमस्कार थैंक यू ऑल